इसिबां गरम जादों आङो, उन्दुनो जायगाबो गैया माबो गैया। मा एसे खस्थ' ब्रा, मानसि सासे एरना होनानै आंहासो उन्दुनाय जायगाया खम जाबाय। अमा राजा, गथ' फिसाखौनो बिदि बुंबाय नोङो, गावनि फिसालाखौनो? गावनि फिसालाबानो जेबो बुंनाङा नामा? दाय मावदों नालाय बुंदों। मानोथो बेलाय आंनि जायगाखौ सेनानै उन्दुफैदों? हारसिं फैनो होननानै फैदों आरो। मा बे बुहुमाव जोनोम जानायनि सिगां बे आंनाव सोंनानै फैदोंमोन नामा, आफा आं जोनोम जानोसै होननानै? जाद होनबाय थानांला नोङो फिसालानि सिगाङाव, फिसालाया बुजिजोबगोन दा। बे रायलायनो रोङि गथ'फोरानो बुजियो नामा? र'लै बिफा, आंखौ रायखुमादोंना नोङो, आंखौ बायदिसिना बुंदोंना, र' आं देरग्रोनि। गथ' फिसाफोरनि सिगाङाव जेबो बुंनाङा, बिसोरो बुजियो। रायलायनो रोङाबाबो बिसोरो बुजियो। दे दे दे, बांद्राय बखिनाङा, उन्दुदो। आচ্ছা बिफा, एसेबां दावराव दावराव हंख्रगासिनो नों, आंखौ उन्दुनो हायै बायदि। र' आं गाबना होनि। मा दावरावलै हर गेजेराव? आया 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 आया, बुनाय थां मा थां, मानो गाब्ला बायखोलै बे हर गेजेरावलाय? दा बुनासो होसिनगारगोनलां, बुवा गारान गाबनायफोरखौसो। अमा राजा, उन्दुनायालाय मा दावराव जाबाय थाखोनो? मा बेखौ उन्दुनाय होनो नामा? हो, गाब्ला गाबस्लि दावराव खालामबाय थानायखौ उन्दुनाय होनो नामा? बेखौ उन्दुनाय होना, बेखौ ट्रेन स्टेसनाव थानानै उन्दुनायसो होनगोन, मिथिबाय? फिसालाखौनो जाद जाद होनबाय थायो। गथ' उन्दैफोरालाय, गथ' जागोदानफोरालाय गाबखायोना एसे एनैखौलाय। थां नों बैयाव उन्दुहैथां। आंबो उन्दुआब्रा एसेबां दावरावाव। बाबा, मा जातनि गथ' जागोनलै बेलाय? इ इ इ बिफा, आंखौ बखिनानै लाग्रा, आंखौ बुंनानै लाग्रा। आं जुदि अमा राजाबा आंबो एमाव राजा, बयनिबो खर'आव गाखोग्रा। गथ'लाय रायलायदोंना मादोंब्रा? माथो खुगा मावनाय बायदि मोनदोंलै। कर'ना बोथोराव जोनोम जानायखायसो मानसिया एसे जुदा नामाब्रा? गथ'आलाय भाइरास गोनांसो नामाब्रा? हो, भेक्सिन टेक्सिन माबा सेनिटाइजार मा टाइजार फुनलाबायनायखाय एसे बेलेग रोखोमनि गथ'सो नामाब्रा? आयु अमा राजा, गथ'खौ मा जानोसै बायदि नायबाय थाखो? दाय साला, बाददावलायनाय बिदिखौ बुङो। बेयाव उन्दुनो हाया नोङो, गथ'खौनो सिगि होनोसै नोङो। नै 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 नै, गालायबाय, उन्दुआ मा थांथों। आव आव आवा सना आव आव। आयुलै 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 आयुलै, मा जाखो, मा जाखो जिउ? आंना बबेनिफ्राय बबेथिं लांनो नागिरखोब्रा? समनि फाख'नालाय आंखौ बबेथिं बुसोमना लांनो नागिरबाय थाखो? टिभि रुमावनो उन्दुना थानोसैलां। माथाफ्रा एसे मोजां जानायनि सोमस्रिनोनो फन हरनि आं। हेलौ सोमस्रि, मा खबर? मारै जानांगौ आंनि खबरा? हा, मारै जानांगौ? नोंनो आंनि खबरखौ गाज्रि खालामबाय। जेब्लानिफ्राय नोंखौ लोगो मोनदों, जेब्लानिफ्राय नोंखौ मोजां मोनदों, अब्लानिफ्रायनो आंनि खबरा गाज्रि, दिनैसिमबो गाज्रि। आंना मालाय बहाथो मोजांब्रा सोमस्रि? आंनाबो गाज्रिसोलै, गाज्रिसो, सानफा एफा गाज्रियानो गाज्रिसो जालांगासिनो। हाबनि गाज्रि नोंना खबरा। हिनजाव मोनबाय, गथ' मोनबाय, साख्रि मोनबाय, आरो मा नांबावगौ नोंनोलाय अमा राजा, मा नांबावगौ? ओइ जाम्बि, नोंखौ नांगौब्रा, नोंखौ। मानो नांगौ आंखौलाय? हा, मानो नांगौ दासो? आंनि जिउनि लोगोरि खालामनोब्रा। गथ' बखालि नांगौ बेखौ बुङा मानो? थोंजों थोंजों गथ' बखालि नांगौ होननानै बुङा मानो? थैद, बिदि जालाबायो नामा? गदाय लानोसैब्रा सोमस्रि, गदाय मुस्लिमफोर बायदि। ओरैनोबा नोंजों आंजों मेजोरलायखानायखा नालाय, बेनिखायनो नोंखौ लानो इजिसिन जायोब्रा। नोंबो आंखौ मोजां मोनखायोमोन नालाय, बेनिखायनो नोंखौ लानोसै, अनजिमाखौ बांहोनोसै, बर'नि अनजिमाखौ फेदेरनोसै, फेदेरनानै बर' समाजखौ जेरावबो गोसार होनोसैब्रा बर' हारिखौ। आरो नुवाखै मुस्लिमफोरा बोरैहाय हिनजाव साब्रै साबा डजन लानानै अनजिमाफोरखौ बांहोगासिनो? दाबायदियाव बर'जों मुस्लिमजों दावहा नांनांगौबा बर'आ जेनोब्रा, बर' पपुलेसना खम नालाय। बेनिखायनो मुस्लिमजों, माने मुस्लिमखौ फेजेननो थाखाय बर'खौ, बर'नि अनजिमाखौ बांहोनांगौब्रा। बेनिखायनो बर' हौवाफ्रा गासिबो डजन डजन हिनजाव लानांगौ। नोमफा नांगौ होननानै बुंदों। नोमफाफोरखौ नाङा आंनो, नोमफाफोरखौ नाङालै आंनो। आंनो खालि हिनजाव नांगौ, हिनजाव साब्रै साबा लानानै बर'नि पपुलेसनखौ बांहोनांगौ। लाजियाबो बे हर गेजेराव आंखौ फन खालामनानै बिदि बुंनो, गन्थ'आनो गैमारा बेना अमा राजाना। जौ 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 बयनिबो गोजौ जांगौ नांगौ, रंजानांगौ, सानसुआबो थैखानांगौ। सोमसि, बोरै दुमफावा जौ लायनो थांनाया बोरै? मा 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 खालामदों बे सन्थलाय नोंजों हर गेजेराव? हा, मा खालामफादों बियो? मानो नांगौ नोंनोलाय, मानो नांगौ? ओइ, मोजाङै खोन्था, बे सन्थलाया हर गेजेराव मा मोनफादों? जल्दि खिन्था। हाबाब हाबाब हाबाब, सोमसि आरो सन्थला मा जाजोबना थाखो नोंसोरलाय? सासेया लांखांबाय, हनै सासेया थेनथावबाय। आচ্ছা, बिदिबा पार्टिसो सोलिलायगासिनो हा? आंनि लाइफ, आंनि गोसो, नोंलाय सोर अमा राजा, नोंलाय सोर? ए, थास' खुगायासो फन हरलायबाय मा नोंनो? मा होनखो बे दामफेर दुमफाव लोदोब बुसावा आंनि खुगाखौ थास' खुगा? नंगौ, नोंनि खुगाया थास' खुगा। दोनदो, बाय। जोमफाव बयजोंबो अनजाथाव लाबोबायना अमृता। नै लों आरो थैना था। ऐ दस्ति, फै लोंलायनोसै। आरो लोंनि लोंनि गोदाव लोंना लाखानि। आयौ आयौ आयौ, गिबाय आं नोंसोरखौ, गिबाय आं। जेने थेने न' सिङाव थानायखौसो लाबोखुमानो हादोंहाय। बिमा बिफाया दा खोनाबा दाय जागोन, मिथिबायना? दान्दिसेल' जिउहाय दुमफाव, जिने द पिने द, गाबोनबा मा जागोन सोर मिथिगौहाय? आरो लोंबायबो थाखाया। दिनै गोसोआ जोबोद दुखु मोनदों आंना, दुखुखौ एसे खमायनायनि थाखाय लोंनो हो। आচ্ছা सन्थला, नोंनो फोरोंबाय आरो ना सोमसिखौ हा? हे दुमफाव, आथिं आखाइ राखानाय, थाबायनो रोंखानाय, रायलायनो रोंखानायखौनो फोरोंलायनांगौ नामाब्रा? लों दस्ति, लों लों, लोंनानै थिग थाबानो जाबाय। सन्थला, बेफोरबायदि लोंनायखौ खम खालामला नामा नोंलाय? है, आंलाय सोरखौ एदावदोंब्रा लोंनानै? सोर सिख्लाखौ एदावनो थांदोंब्रा आंलाय? आंलाय लोंदों जादों, गावनि जायगायाव थिगखौनो थादों आं। अब्लाबो सानफ्रामबो लोंबाय थानाया बिखि मोजां? हनै सोमस्रिखौबो फोरोंबावबायसो। दुमफाव, आंखौ रावबो फोरोङाखैहाय मा, आं हारसिंसो लोंखादों। दुखु दङ नालाय, दुखुआबो खर'आव दाउस्रि बाहा लानाय बायदिसो लाबाय। हाबाब, बेले बेजे मोनजोब्बाय आं खर'खौनो। आसलथे मा जामारदों नोंसोर सानैया? दुखुनि ओंथिखौ मा बुजिनो, जायसो जाजादों बेसो मिथिगोन। दुखुलै बिराद दुखु। माथो दुखु जादों, खोन्थालाय। जायखौ गोसो थोयो बेखौ मोना, जायखौ गोसो थोआ बेसो खारफायो, बेनो दुखु आंना। आंनालाय जायखौनो गोसो जायो बेजोंनो थगायजायो। सि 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 सि, दुखुआबो याथ' नोंसोरनि दुखुआ। मालाया थाखा फैसानि खोथा सानो, मालाया न' बां लुनायनि खोथा सानो, मालाया फेम मोनगोन मोनानि खोथा सानो, मालाया फिउचार मोजांखौसो सानहरो, साख्रि माला मोनगोन, बेसेबां गिदिर साख्रि मोनगोन, फिसा मोनगोन, माबोरै उन्नति जानो हागोन बेफोरखौ सानो। नोंस्रा गोसो थोनायाव नांथागासिनो हा? गोसो थोनाय हाखरनिफ्राय सिखारदो फाफिफोर, सिखारदो। हिनजाव मानसिबाबो गावनि केरियारखौ दाना लानांसिगौ दाना, मिथिबाय? बयफ्रेन्डनि सायाव, हौवानि सायाव इन्डिपेन्डेन्ट जाबाल' जायाना, नाजानांगौ दे, नाजाना नायनांगौ ना, आं खामानि मावनो हागोन ना, बेफोरखौ ट्राइ खालामनांगौ। बा गोसो थोनायनायावनो नांथाना थायो। आयौ आयौ, गोसो थोनाय हाखरावनो गावनि आथिंखौ फारसे दोननानै लायो, सिखारफिननोबो हाला मालाबो। आयौ आयौ, मा जाबावगोन नोंसोरजों? साख्रि नायगिरदो, साख्रि मोनाबाबो माबा मोनसे खामानि मावनानै गावनि आथिङावनो गसंनानै थादो। खालि हौवा हौवा जाबाय थानांला नों सोमस्रि। आरो नोंलाय सोमद्रा हा? नोंलाय नां मालाय न'खरनि फिसा हिनजाव लाबोगोन, खस्थ' दोनगोन नामा नों हा? मालाय बिमा बिफानाव आलो गोजोनै जानाय फिसाजोखौ नों नोंनि न'आव लाबोनानै खस्थ' दोननोसै नामा हा? खामानि मावा दाङा, खालि जाथिंनाय लोंथिंनाय बेल'। आइ, आंना बेलेगलै। आं हिनजावखौ माहाजोनखौसो नागिरगोन, साख्रि गोनांखौसो, स्कुटि गोनां, बाइक गोनां हिनजावखौसो नागिरखागोनलै। माथो हिनजावफोरा गारि गोनां नागिरो, आंबो हिनजावफोरनाव स्कुटि थानाय, साख्रि थानायखौसो नागिरगोनब्रा। आंना उल्थालै, आंना उल्था। आं हिनजावनि सायावसो जाग्रा जागोन। फाफिफोर, नोंसोरजों थाबाय थालां। माला माला देरगोनब्रा आंलाय? माला माला थाबायनो रोंगोन आंलाय? माला मानसिनि राव रायलायनो रोंगोनब्रा आंलाय? दाल'सो आं हारसिंल'सो रायलायनो हादों, माला आं मानसिफोरजों रायलायनो हागोनब्रा? आচ্ছা, महाराजाया माथो उन्दु उन्दु आथिं हेबलायलायनानै है दंलायो माथो है। ओइ गथ', नोंनि थाखायनो दिनै आं आंनि बिसिनायाव उन्दुनो मोनाखै। हरसे हरसे गाबनानै दा आराम गाइखेर लोंगासिनो नों हा? महाराजा, मा खालामनाय जादों बेलाय? गथ' फिसाखौनो बेबायदि जों जों नायबाय थायो। बे गथ'आबो खम नामा हा? आंखौ हराव हरसे उन्दुनो होआखै। ओइ फाग्ला, गथ'फ्रा बिदिनोखा। हनै बाहेरायाव सोमस्रि आरो सन्थला फैदों, गथ' फिसाखौ नायोनो। आচ্ছা, बिसोरसो गारालां, इसोरखौबा हले। ओइ अमा राजा, एसे मानसि बायदि जालाय। मानसिनि न'आव गथ' नायनो फैदों, जोनोम जागोदान गथ'खौ बोर होनो फैदों, बेफोरखौ सानालासिनो माबा बिसोरखौ नायनो आं, बैसोरखौ बुनो आं, बिदियावल' मानो थायो? थां, रायदावहैथा मानसिफोरखौ एसे। लेबेल बायसेना, नोंखौ नायनो मानसिफोर फैदों, थ' नायजाहैनोसै। ए, बिफानि मेजेमनाय आंखौ नायनो फैदोंनो। जोंहा बिफानि मेजेमनाया माबायदि नायनोलै। गोदो आइनि उदैयाव थानायावसो खोनाबाय थायोमोन आं सोमस्रि सोमस्रि होननाय, दिनै नुमारसिगोन।